जोबोद दुखु गोनां खौरां लोगोफोर। फावखुंग्रि फुजि बसुमतारीनि फेट दोमैलुआ आरो बे बुहुमाव गैलिया। फावखुंग्रि फुजि बसुमतारीया फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायदों दि दोमैलुखौ बे खेबाव हागौमानि फाहामनो नाजासेयावबो फाहामनो हायाखिसै। दोमैलुनि जोनोमा जादोंमोन 8 जुन 2017 मायथाइयाव आरो रुंसारि जाबाय 6 जुन 2023 मायथाइयाव। दोमैलुआ 6 बोसोर बैसोआवनो बे बुहुमखौ नागारलांबाय। खोनानानै जोबोरैनो दुखु मोनबाय। नोंथांमोनाबो जायफोरा पेट लाभार बयबो दुखु मोनखाबाय जानो हागौ। मानोना जों जेब्लायबो दोमैलुखौ फुजि बसुमतारी बिथांनि ब्लग भिडिअनि गेजेरजों नुयोमोन आरो बिखौ जों दिनैनिफ्राय मिस खालामसिगोन। जिहेतु फुजि बसुमतारीया दोमैलुखौ फिसा बायदि अनोमोन आरो दा बियो गावनि फिसालाखौनो खोमानानै लानांबाय। दोमैलुनि जिउमानि थाखाय आं इसोरनिसिम आरज खालामबाय जे दोमैलुआ आलो गोजोनै थाहैनो हाथों।